मा जाखो ओंखामा खामग्लिजोब्बाय माने हाय दिनै सान ओंखारासेयावनो सिखारबाय आं नै ओमफ्राय आं नोंथांमोनाव बुंनानै नै जाया दङ आङो दिंखलाव थांदोंमोन मोखां सुनो थाखाय खिन्थु दैयानो गैया मानो दै दङ खिन्थु मटरखौ नैबे जा लाबोना दोनदोंना एसां गोजानाव मैगंआ रानजोब्बाय दै आं मैयानो होनो नागिरदोंमोन माबा मोनाबायना र'लै आइटेम नांगौ ओइ जाला दाखालि बायदि सेबस्रांलायगोन न' बावगारनानै ए मा दंफां खुमब्रा खुमब्रा साना खैथायाव ओंखारगोन दा ए दिनै बेसेबांबा एडभान्स सिखारदोंना दाबो ओंखाराखै नङाबाथाय सानफ्रामबो सानजौनानैसो सिखारोमोन दिनै थाबनो सिखारगोन होननानै मैयानिफ्रायनो रेडि खाङो बारा बेनिखायनो हराव 9टासिमल' उन्दुदों थाब सिखारनो होननानै आं बेनिखायनो मैया जेबो मबाइल नायाखै दे जुदि थाब सिखारनोबाथाय जेबो मबाइल नायनाङा हराव 9टायाव उन्दुबाबो माने थाब सिखारनो हायो खिन्थु नोङो 11टा 12टा जाबाथाय थाब सिखारनो हाला आरो फुङाव दिनै मोनसे खामानि दंबावोमोन नोंथांमोन देखायनायनो र' नैबे मोनसेयाव बे माबा पुटिनफोरनिया फुजा डाबल जाजोब्बाय बेखौ माने दा सिरिस कागजजों ओरै हुनानै फ्लेम खालामजोबनांगौ गासैखौबो बेनि थाखाय गेदेरफोराथ' रावबो गैया दा गामियाव बयबो खामानि मावजोबनानै दङ सोरबा गामियावनो दं दस्रायाव खामानि मावदों बिदिनो गोजा रावबो माबाने बेफोरबायदि गासैबो बिजियानो गोजा मानसिफोरा बेनिखायनो दा आं उन्दै उन्दै गथ'साफोरखौसो नागिरनानै लायनांसिगोन बेबो मोनोना मोना आरो दा साननैसोथ' गरमखौथ' मिथिखायो बेसेबांखिनि गरम जाना दं दा बिसोरबा फैगोन ना फैया उन्दै उन्दै गथ'फ्राबो फैसा होनानै लाबोबाबो बिसोरबो मावनाय नङा दां मा खालामनो नागिरदों मा खालामनो बिबारनि फ्रेम न'आवनो बानायजोबगोन साफा कागजजों बानायजोबगोन आं हाथारदोथ' आरो दे एसे फुनानै हरलायबाय नै एकदम जाजा खालामबाय थायो मानसि गासैखौ दलद होना नामा नोंसोरो नोंहासो मानो हारसिं फैजाबनांगौ नै जा एरहांखादो नै फुनानै हरबाय थानाङा नों गाइस बे जा जुखाम सावगासिनो दं बे थास' रुदों ओमफ्राय नैबे जा जिरबाय आंथ' जिरखांबाय ओमफ्राय बेखौ बयल खालामदोनोसै नाम लिरनाय दं नामा एबार गाथाव जानाय नङा जाम्बि बा गोरलै गोरलैसो बायना लाबोदोंमोन ओमफ्राय नैबे मोनसेया एसे गोरानाय बारा खामफ्लायलांजोब्बाय नै सिंनिया खामाखैलै ओमफ्राय एसे गोजौनिया खामाखै र' खामजोब्बाय नै हरलाय मोजां हरलाय नोंसोर बेखौ मा होनो हा माख्राय जावा नायने माख्राय जावा नामा जोंबो माखयसे होननानै बुङो बेखौ ओमफ्राय मेनाव जुखाम होनो ना ओमफ्राय जों माखय होनो नोंसोर माख्राय जावा होनो नामा बे फमफ्ला जोबनै फमफ्ला So guys, दा आङो ब्रादारखौ दिनै दाखालबावै लोगो मोननानै दिनै आरो खेबसे लोगो मोनलायदों मानो होनना बुंबाथाय माने दिनैसो न'आव लांनो गोनांमोन बे आरो ओजों बेरायलाय बेरायगासिनो दं हदाय समखौनो मोनाखै आरो आंहाबो एसे टाइमा बिजि जाना दंमोन ओमफ्राय दिनै फ्रिमोन आरो खिन्थु दिनैसो थांसिगोन दा थांनो टाइम जाबाय आंथ' आदानि भिडिअखौ जोंनिया नायबाय थानाय जाखायोना ओमफ्राय बिदिनो भिडिअ नायबाय थानायावनो आं सानखादों माने एसे बेस्थ' आरो न'नि खामानि मावबाय थादो भिडिअ नुबाय थादोना ओमफ्राय आं एसे बेस्थ' ओरै साननानै बारा माबा खालामबाय थादियासै होमबाबो वाटारफलाव खेबसे आरामनो जोङो जमा दुगैलायबाय ओमफ्राय आरो दिनै थांनाय समाव बराय आराम कन्टेक्ट खालामनानै माथोलायबाय जोंहानि न'आवसो हाबैनो मोनदिया जेबो नङा नेक्स्ट टाइम फैबाथाय बराय आदालानाव जोङो हर थागोन ओमफ्राय बराय गिदिंगोन आरो टेनसन गैखाला ब्रादारनि चेनेल दं नैबेयावनो दंखायो नुकुल व्लग लिरनाय ओमफ्राय इउटुबावबो सार्च खालामबा मोनगोन एसे सापर्ट होबानो जाबाय गाइस बेयो अल आसाम राइड सिजन 2 जागासिनो दङ दा जोंनिफ्राय थांसिगोन आरो दाखालिनो फैदोंमोन आंनिया सानब्रै जाबाय ना ओमफ्राय नगाव हरसादोंमोन टुटे सानबा जाबाय आरो अके नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय बाय थांसै बाय बाय गासैबो दे So guys, दहायनिफ्राय नेगासिनो आं दासिमबो जायाखै नालाय लाजिदो नोंनिया वाव जादोंना जायाखै बे जाबायलै वाह आयै
जानो नामा नोङो रिमजिम रिमजिमाबो जागोन हा आंबो गोरलैखौ जागोन बै गोरलैखौ जागोन आं डेन्जार गाखोदो माथो रिमजिमा रिमजिम So guys, color फोरनिया जोबजोबसिगोन बे रुमाबो कमप्लिट जाबायानो नोंथांमोना नुखादों बेयो येलो टाइपनि दा रानखांजोबबाथाय एसे आलादा जागोन आरो पुरा दा नैबे रानाखै नालाय येलो कालार नुदों खिन्थु येलोआनो जागोन होमबाबो एसे क्रिम कालार ना मा होनो बेखौ आं बारा मिथिया दे बेयो एसे माने खमिगोन आरो लाइटआ दा जेसेबांखिनि नुदों बेफोर गोदानसो नालाय येलो ओंखारो फार्स्ट टाइमाव ओमफ्राय बे मोनसेजों बैयाव फोननाया जायाखै दे ओमफ्राय बेनि डिटेल्सखौ जोबगोन आङो बेसेबांखिनि थांदों दा मा नांगौ आरो फोननायाव आं बेखौबो देखायजोबनि आं दानो नोंथांमोननो ओमफ्राय जेखि जादोला बेजों समायगोन ना समायगोन बायदि मोनबाय आं बे कमप्लिट जायाखैनो बे दासो खेबसेल' जादों सिंगेल जादों आरो डाबल होबावनांगौ दा आं नोंथांमोननो देखायनि माखौ माबायदि बेसेबांखिनि फैसा खारदों आङो नोंथांमोननो देखायग्रोगोन फार्स्ट टाइमाव मा नांग्रोदों बेयाव फोननो थाखाय बेसेबांखिनि नांदों बे पुटिनफोरखौ बेखौ आं बुंग्रोदोंसै जेब्ला आङो बोरै होनना बुंबाथाय बै रुम मोनसेनिखौबो होखागोन दे फार्स्ट बे मोनसे रुम आरो बे मोनसे रुम पुटिन दानाखैमोन ना बेनि थाखाय रुमसेयाव पुटिन बेगनै नांदों 1500 खालाय मोनसे बेगावनो मोनसे रुमाव 1500 3000नि पुटिन लादों मोनब्रै बेग थांबाय नालाय 3000नि बेयाव पुटिन लाबोदों आरो गुफुरखौ दाननाया ओमफ्राय आं देखायनि पुटिन मोनब्रै ओमफ्राय नै बेयो माबादे डिस्टेम्पार होनना बुङो आं प्लास्टिक पेन लागाखै प्लास्टिक पेनबाथाय बे 5 लिटार ना 5 लिटाराव 1900 ना मालायो 5 लिटारावनो प्लास्टिक पेनबाथाय ओमफ्राय बेयो डिस्टेम्पार एसे खम बेयो 480 लादों ओमफ्राय बेयाव खिन्थु कालार फिक्स मिलायनाय फैया नोंसो मिलायना लानांगोन बेनि थाखायनो आं देखायनो र' नै बिदि बथल फैयो बिदि बथलखौ आङो दिनै बे दाफोर बै मोनसे रुमनि थाखाय मोननै लाबोदों ओमफ्राय दाखालि बै पिंक कालारखौ मोनब्रै लाबोदोंमोन आङो बेनि थाखाय माने पिंक कालारनिया माबा लायो 130 टाका लायो मोनसेयाव स्टेनार होननानै बुङो बेखौ फिसा थेमाया कालारा आरो ओमफ्राय दिनै बे रुमनि नै बे येलो कालार नुदोंना बेयाव माबा खारदों मोननै 100 लादों बे मोननैल' गलायदों ओमफ्राय नै बे दाब्बाया 480 मोनथाम थांबाय आरो मोनथामखौ पुरा कमप्लिट फोनजोबाखै खमसे खम मोननैखौथ' पुरा फोनखाबाय ओमफ्राय मोनसेया दंबावो 4 लिटारसो दंबावो जेब्ला बेयाव फोननो थाखाय बे कालारा खै लिटार थांखो होमबा 11 लिटारसो थांबाय आरो बेयाव मोननै रुमाव बे मोनसे आरो बै मोनसे रुमाव बे फोननाया ओमफ्राय टटेल बेसेबांखिनि खारखो आं थारमाने एबार हिसाब होदोंसै दायो आङो हिसाब खालामजोबनो लाबाय टटेल बेयाव 5500 थांदों बुस्थु बायनायफोराव ओमफ्राय बे रुमखौ पुटिन दानाखै दे अलरेडि दानखानायमोन खालि बेयाव कालारल' होदों ओमफ्राय बेनि कालारल' आरोना ओमफ्राय बेजों आरो बै मोनसे रुमजों पुटिन दानदों खिन्थु बेयाव कालार होआखै दे दाबो नै पुटिनल' दानना दोनदों बे पुटिनल' दानना दोनदों बे ओमफ्राय बेयावबो डाबल पुटिन दानाखै खिन्थु लाबोना दोनखाबाय थोखासिगोन दहाय आं हिसाब होखानायानो 5500 टाका थांबाय टटेल खरसाया बेयाव ओमफ्राय जोंहा मावनायनि हाजिराखौ हमाखै मावनायनि हाजिराखौ हमबाथ' आरो दंबावो जों बुस्थु बायनायखौल' हमदों आङो ओमफ्राय जों जुदि मावखानायखौबो हमबाथाय आरो बेसेबां थांगोन बेखौ आं हिसाब लाला दाखालि बावैनिफ्राय जिखि जादोला माल बुस्थु बायनायखौल' होबाय आरो नोंथांमोन ओमफ्राय सासेयाव 500 सासेयाव आरो 500 टाका खालाय लायो खामानि मावग्राफ्रा मिस्ट्रिफ्रा बेफोरखौ मावनायनि नोंथांमोना होमबाथाय हमनो हासिगोन सानबेसे नांगोन सानबेसे नाङा आं दाथ' आङो उल्टा जाजोब्बाय नालाय बावगारबाय बेनिखायनो सानबेसे लागोथाय दाखालि बावैनिफ्राय ओमफ्राय खरसा आन्थाया कालार बायनाय मानाय बेफोर खरसा आन्थाया 5500 खारदों ओमफ्राय एसे एनै बाराबो थांनो हानाय मानोना आङो नै बेनि हिसाबखौ लागाखैना नै बे ब्लेक कालारखौ लाबोना दोनदों बेखौ हिसाब होगोन बैयाव ब्लेक कालार फोनबावनांगोन बेयाव टाचिं होनांगोन ओमफ्राय बेयावबो होनांगोन खोरखिफ्राव So guys, दा जोङो वाटारफलाव फैदों मिथिखायोनो कार्बि आंलंआ वाटारफलनि थाखाय जोबोर फेमास होननानै एसे गरम नांबानो जों फैयो दा बिसोरो दाखालि फार्स्ट जादोंमोन मैया सेकेन्ड इयारनि साथामबो फार्स्ट जानायनि दा पार्टि अमा बेदर सेरथाम लाबोदोंमोन बैलाय
बेयाव हासुङावबो दं लोगोसे दा नैबे बेखौ सावबाय खै केजि लाबोदोंमोन Iya. Oh? Satamni 3 gizi. साथामनि 3 केजि जाखांबाय। बेसासे Makasih जाखांबाय आरो दा हांगास दं माखासेखौ जाखांबाय आरो बे हासुंबो दंबावो मोननै आरो ला हासुं दं अखा देखिगि मा जाखो ओंखामा खामग्लिजोब्बाय माने थानानै आंदो मानो थादोंमोन जों थानो लागासिनोमोन लास्टनि दानि सेटेप जानो खामनायखौ जानो मोदोमदोंथ' आरो ओंखाम कमप्लिट आदाया होखांबायनो लास्ट फाइनालखौ आंथ' गसंनो हालामोन लास्ट टाइमाव बेनिखायनो लास्टखौ होदियासै हारसिंनो होजोब्बाय सुखाजोबदोंसै गासैबो कालाराबो जोबखाबाय पुरा